बेबायदि जानाङा सिनेमा आरो थियेटार सिनेमायावबो बाजेट खालामदों जेला थियेटारनि थाखायबो बाजेट एसे खालामनांगोन बिथांमोना गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअनि गेजेरजों फैलायबाय आरोखि ना लोगोफोर माने बाथ्राया बेनो आरो निउसआ दिनैना बेनो आरोखि ना जोंहा पामपलि एक्ट्रेस ना लोगोफोर मा बुंदों नोंथांमोना आं देखायलांगासिनो दं आरोखि ना बिथाङा बुंदों आरोखि ना गुबुनावहाय आरोखि ना फिल्म बानायग्रा बै माबाफोरनोहाय एसे बाजेट खालामदों होनदों आरोखि ना फैसा एसे मदद सरखारनिफ्राय लुबैदों आरोखि ना बिथाङा ओमफ्राय दा गावसिनि थियेटाराव माने बाजेट खालामाखै होननायखौ बिथाङा दुखु मोनदों बा खालामनो थिनदों आरोखि ना गावसिनोबो जोंनोबो हो बेफोरबायदि बुंनायखौ जों नुनो मोनदों आरोखि ना पामपलि एक्ट्रेस आरोखि ना पामपलि ना मा होनो गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय दा जेखिजाया आं देखायलांनि लोगोफोर नोंथांमोना नायलां जोंहा एक्ट्रेसा मा बुंदों बयबो सिनायजोबखानाय दा ओमफ्राय बिनि गेजेरनिफ्रायनो आं माखासे खोथाखौ बुंबावनो सानदों आरोखि ना लोगोफोर जोंहा पिंकि बसुमतारिनो सोर सोर भटखौ होखो ना बिथाङा जे खोथाखौ बुंनानै लादों दाख्लि माने गावबा गावनि गोसो होननानै बे खोथाया बिराद दुखु मोनहोदों आरोखि ना रायजोफोर नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि ना दा आं बेखौसो बुंनो गोसो जाबावदों आरोखि ना सासे बर' जानानैनो ना बर' जानानैनो बर'नि सेन्टिमेन्टजों खोथा बुङाब्ला बोरै मोजां मोननो बेखौ आं सानो आरोखि ना जेखि जाया भिडिअखौ आं बारा गोलाव खालामा दे लोगोफोर नोंथांमोना बेखौल' बुंहरदो पिंकि बसुमतारिनो सोर सोर भट होखो आंथ' होआखै दाख्लैनो बुंखादों लोगोफोर आङो नोंथांमोना मा सानो बेखौ आं मिथिया जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला आरोखि ना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आं दाख्लैनो बुंखादों पिंकि बसुमतारिनो आङो भटखौ होआ मानो होआ होनोबा माने बाथ्राया फंसेल' आंना आं दावखोआबो फासयआबो दै लोगोफोर माने आङो जोंनि बर' मानसिखौहाय गुबुन हारिजों हाबा जानायखौ संसार जानायखौ लुबैया आरोखि ना आं बायो बिराद उसुबिदा मोनो आरोखि ना आङो दा बेनि गेजेरजोंनो आं बुंदों आरोखि ना पिंकि बसुमतारिनि बिमा बा बिफा बा पिंकि बर'जोंनो हाबा जागोन होनाबा आं भटखौ होआ होनदोंमोन ना बे बाथ्राखौ बुंनांगोन आरोखि ना बुंनांगोन दाथ' जोबसिगोन नै दिनैहाय जेखिजाया आं बारा गोलावथारखौ बुंला लोगोफोर दे नोंथांमोना नायदो बुजिदो पिंकि बसुमतारिनो सोर सोर भटखौ होखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो आरो पामपलि एक्ट्रेस नोंथांमोना मिथिखागौ ना मा बुंदों खोनासंदो आरोखि आं होलांनोसै नायदो भिडिअखौ खोनानो मोनदों देग्लाय थियेटाराव बाजेट दिरुनाखै होननाय बायदि जों खोनानो मोनदों बेबायदि जानाङा सिनेमा आरो थियेटार सिनेमायावबो बाजेट खालामदों जेला थियेटारनि थाखायबो बाजेट एसे खालामनांगोन बिथांमोना जिहेतु गोलाव गेदेर बिसोरो गावसोरबो बुजिनांगोन मानो होनबा जोंबो बुहुत खस्थ'जोंसो ओंखारो नालाय मोनसे थियेटारखौ फसंथानाया गोब्राब बुहुत गोब्राब थान कठिन बेखायनो आंबो सरकारनिफ्राय जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय एसेबाबो मददखौ लुबैदों आरो जिहेतु जों अनसायनायाथ' मोनदों पाब्लिकनिफ्राय खिन्थु हेल्प जि जोंखौ सुंथानो हानाय एसेबाबो जों सरकारनिफ्राय लुगैदों आरो बेनो दा खोनानाय मथे जों एसे डिसएपइन्ट जादों थियेटारनि थाखाय जेबो बाजेट गैया होननाय खोनादों दा बेसेसो सैथो बेखौथ' जों दासिमबो बुंस'जोबनो हाया बाट बेनो जे आंनि हाम्बल रिकुवेस्ट आंनि गोसोनिफ्राय जे जोंनि कालचारनि इएम महेस्वर सार बिथांखौ जोंनि थियेटारखौबो अनसायनो थाखाय आरो जोंनि थाखायबो बाजेट दिरुननायनि थाखाय आं बिथांखौ नैबे चेनेलजों आङो बुंहरबाय आरो बिथांखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों